गिबियावनो गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आं खुलुमहरग्रोनाय जाबाय। लोगोसे आंनि बे चेनेलाव गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ बरायनानै लानाय जाबाय। ससमा गाननानै भिडिअ खालामनायनि गुबै जाहोना जाहैबाय रायजो राजा नोंथांमोन जे आंनि मेगनाव माने आजनाय ना मा होनो बे आजनाय सेथरा जादोंलै रायजो राजा नोंथांमोन मिथिगौना? आगदाखैजा जादों आगदाखैजा बे आजनाय सेथरा। बेनिखायनो आङो बे आजनाय सेथर जानायनि जाहोनाव ससमा गाननानै दिनैनि भिडिअखौ बानायनो गोनां जानानै फैबाय। भाइरेल जालायबायनोलै बहाबा बबेनिबा माबा माबि बेफोरबायदि खोनानो मोननाय लोगो लोगोनो जों गासैनिबो गोसोआ माने एक्साइटेड जायो बे भाइरेलखौ नायनो थाखाय। बे भाइरेल भिडिअ माबायदि, बे भाइरेल फट' माबायदि, बयहाबो माने मोनसे एक्साइटेड जानानै फैयो। आरो भाइरेल जादों होननानै खोनानाय लोगो लोगोनो माखासे रायजो राजाफ्रा मानि थाखाय एक्साइटेड जायो मिथिगौना? जे जाय मानसिया भाइरेल जादों बे मानसिनि महर मोखाङा मा आरो बे मानसिनि जायगाया बबेनि, मा डिस्ट्रिक्टनि बायदि बायदि बेखौ लानानै माखासे रायजो राजाफ्रा माने एक्साइटेड जायो आरोना। जोंनि बिटिसिनि जा थासारि दा समनि बे थासारिनि सायाव आं गावनो हारसिङै मोनसे साइक'लजि खालामनानै मोनदांनाय बाथ्राखौ नोंथांमोननि सेराव बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो थाखाय बे भिडिअखौ आङो नोंथांमोननि सेराव लानानै फैबाय। लोगोसे नोंथांमोना दिनैनि बे आंनि भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायजोब। मानि थाखाय नायजोब मिथिगौना? आंनि साइक'लजिया बेसेबां गनायथाव आरो बेसेबां गनायथाव नङा नोंथांमोना आंनि बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों कमेन्ट हरनानै फोरमायहरनो दाबाव। अब्ला रायजो राजा नोंथांमोन आंनि साइक'लजिनि चेप्टारखौ आं बेखेवबाय जे जेरैखि जाया आङो बा आंनि नाजानायाव जोङो बिटिआर रेकर्डखौ खालामनानै लाबोबाय। खिन्थु बिटिआर रेकर्ड जाखांनायनि उनावहाय आंखौ नोंथांमोना ओरैबायदि बिबानाव दोननांगोन जाय बिबानावनोखि थानानै आङो आंनि इमेजखौ, आंनि महर मुस्रिखौ हाइलाइट खालामनो हायो। बेफोरबायदि बिबानाव जुदि नोंथांमोना आंखौ दोनोब्लासो आं नोंथांमोननो सापर्ट खालामगोन। गुबुन हारियालाय माथो जोंनि गेजेराव सुसो सोनो फैखानाय नंगौना नङा? थैबाबो बर'फोरासो गावजों गाव थैगोन, थैबाबो ट्राइबेल हारियासो गावजों गाव थैलायगोन ना होमबा? बेवहाय गुबुन हारिया साननांगौ, खर' सानांगौ मा दरखार दङ? बेखायनो गुबुन हारिनि माखासे इन्टेलेक्सुयेल पलिटिकेल लिडार्सफोरा सावरायलायनानै मा डिसिसन लाखो बिसोरो जे ट्राइबेल हारिनि बा बर' हारिनि माखासे पलिटिकेल लिडार्सफोरखौ मोनसे टारगेट खालामबाय। ओरैबायदि टारगेट खालामबाय बिसोरो जे जायफोर ट्राइबेल हारिनि बा जायफोर बर' हारिनि लिडार्सफोरानोखि शेयारनि पावार मोनोब्लाथाय, पकेट मानिनि पावार मोनोब्लाथाय गावसोरनि हारिनि सेन्टिमेन्टेलखौ बावगारो। बैफोरबायदि लिडार्सफोरखौ दिनै गुबुन हारिनि इन्टेलेक्सुयेल पलिटिकेल लिडार्सफ्रा केपचार खालाम बिथांमोना दिनै सोरखौबा शेयारनि पावार होदों, बिथांमोना दिनैनि समाव सोरखौबा पकेट मानिनि पावार होदों रायजो राजा नोंथांमोन। नाथाय जायफोर जोंनि हारिनि लिडार्सफ्रा दिनैनि समाव शेयार पावारनि थाखाय, पकेट मानिनि थाखाय बिथांमोना जोंनि हारिनि माखासे सेन्टिमेन्टेलफोरखौ ओइलाम खालामदों। बैफोर लिडार्सफोराबो मोनसे समाव जोंनि हारिनि थाखायनो आन्दलन खालामबोनाय साफा साफा लिडार गोजामोन। सोंथि खालाम नोंथांमोना दिनैनि समाव बिथां प्रमद बर'निसिम, सोंथि खालाम नोंथांमोना दिनैनि समाव बे गबिन्द बसुमतारीनिसिम, सोंथि खालाम दिनैनि समाव नोंथांमोना बे रनजित बसुमतारीनिसिम। मानो? वाइ? दिनैनि समाव मानो बेफोरबायदि थासारियाव जों थानो मोन्दों? सों। रनजित बसुमतारी बिथाङा दिनै बिटिआर रेकर्डनि गेजेरजों फैनानै दिनै शेयारनि पावाराव खाबु बज'फैबाय। नाथाय बिथांजोंनो फैफानाय माखासे एनडिबि केडारफोरा दिनैयो जोबथेसालियाव लांफिनजादों। अब्ला बेसे लासिं सिंनाय रायजो राजा नोंथांमोन? बिथां रनजित बसुमतारीयाथ' गावनि मेगनजों नुदों, गावनि खोमाजों खोनादों जे जाथाया बेबायदि जाबाय। नाथाय दिनैनि समाव बिथाङा मानो सिरि? बाथ्राया बेबायदिसो जाबाय मा रायजो राजा नोंथांमोन जे आंहा शेयारनि पावार मोनबाय, आंहा रां रुफा खामायनो हाबाय, आंहालाय मा दरखार दंबावो नङा होमबा? बेबायदिसो थांदों दा समनि जोंनि जा सिटुएसन मिथिबाय। दिनैनि समाव गोसोब्ला बे बिटिआर रेकर्डनि गेजेरजों दिनै डिआर नाब्ला सार बा रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हागौमोन बा गभर्नमेन्टआव दाबि खालामनो हागौमोन जे बे बिटिआर रेकर्डनि गेजेरजों जोंहा मानगोनां रन्जन दैमारि सारा जुदि जोबथेसालिनिफ्राय जुदि उदां जायाब्ला जों बिटिआर रेकर्डखौ जों गनाया, जोंनो नाङा, बेफोरबायदि जों दाबि खालामनो हागौमोन। बे बिटिआर रेकर्डनि गेजेरजों रन्जन दैमारि सारखौ उदां खालामजानो थाखाय गासै रायजो राजाफोरानो दिनैयो ओरैबायदि लुबैदोंमोन, ओरैबायदि हास्थायदोंमोन। नाथाय जों रायजो राजाफोरा लुबैनाय बायदि, जों रायजो राजाफोरा हास्थायनाय बायदि
जों मोनदिया बा नुनो मोनदिया मानि थाखाय मिथिगौना रायजो राजा नोंथांमोन बै जोंनि गेजेराव सानैसो गादि लुबैसोला पकेट मानि लुबैसोला लिडार्सफोर दं जायफोर लिडार्सफोरनि साननायानोखि मा मिथिबाय जेरैखि जाया बिटिआर रेकर्डआ माबार जालांथोंसैल' जों जोंनि शेयार पावारखौ माबार आवग्रिना लानो हाबानो जाबाय बेसो मेन पइन्टआ आरो दिनैनि समाव मा नुनो मोनदों जों रायजो राजा नोंथांमोन जों दा बेखौनो नुनो मोनबायना जों बेखौसो नुनो मोनदों दायो मा नुनो मोनखो जों थारैनो बेखौसो नुनो मोनदों दायो मिथिबाय दिनैनि समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनि हारिनि गेजेराव गैला जाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआनोखि जे जोंनि हारिया बुहुमाव जुदि थांनानै थानांगौब्ला जोंनि हारिखौ जों जुदि रैखा खालामनांगौब्ला जों बबे मोनसे लामाजों जोङो आगान सुरनांगोन बायदिसिना हारिनि रैखाथिनि थाखाय सानबाय बायनानै दिनै बिथां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनि हारिखौ जोंनि माहारिखौ दिनै फोजालांबाय दा बिथांनि गालांनाय जा सानस्रि आरो सोदोमस्रि बिथांनि गालांनाय सानस्रि आरो सोदोमस्रिखौ जोंनि साबैसे बर' फिसाफ्रा फालियो दिनैनि बे समाव साबैसे बर' फिसाफ्रा फालियो थिग बेफोरबायदिनो मोनसे लामाजों दिनै रन्जन दैमारि सारा जोंनि हारिखौ रैखाथि होनो थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ दान होनानै जों रायजो राजानि बा जोंनि हारिनि थाखाय बावसोमखानानै बिथाङा दिनै जोंनि हारिनि सिकिउरिटिनि थाखाय बिथाङा हाग्रा फारसे आइजें हमनानै थांबाय बिथाङा मा दरखार दंमोन बेफोरबायदि लामाजों थांनायनि बिथां रन्जन दैमारि सारा मा दरखार दंमोन बेफोरबायदि लामाजों थांनायनि मा दरखार दंमोन बेबोथ' हायोमोन ना बिगासे हायाव खेथि मावनानै गावनि संसारखौ आलो गोजोनै जालांनो बिबोथ' हायोमोन ना हागोन ना हायामोन रायजो राजा नोंथांमोन नाथाय दिनैनि समाव रन्जन दैमारि सारा एसेबां गिदिर दायित्वखौ गावनि खर'आव रुजुमनानै हारिनि रैखाथिनि थाखाय बिथाङा दिनै आखाइयाव आइजें हमनानै गासै बर' हारिखौ फोजाखांनानै जे जों बे लामाजों नङा बे लामाजों नङा जेरैखि जाया जोंनि हारिखौ जोङो सुंथानानै लाखिनांगोन बे बुहुमाव बेफोरबायदि बायदिसिना लामाजों बिथांमोना दिनै आगान सुरदोंमोन नाथाय बेबायदि मानसियाबो दिनै जोबथेसालियावबो दं जोबथेसालियावथ' नङा रायजो राजा नोंथांमोन जेल इन सेल जेरावनोखि जेलनि सिङाव मोनसे सेल थायो स्पेसियेल बेवहायसो बिथां रन्जन दैमारि सारखौ दोनबावदों साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन मोनसे सुबिदा दंमोन जेरावनोखि बे सुबिदाया मा रायजो राजा नोंथांमोन जे बिटिआर रेकर्डनि गेजेरजों जोंनि माखासे जायफोर जोंनि हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनानै बा जोंनि हारिनि थाखाय दावहा नांनानै गावनि बेसेन गोसा समफोरखौ बा गावनि बेसेन गोसा जिउफोरखौ बावसोमबोदों बैफोर जोबथेसालियाव थानाय माखासे लिडार्सफोरखौ बे बिटिआर रेकर्डनि गेजेरजोंनो जोङो गोसोब्ला जों गासैखौबो उदां खालामजोबनो हायोमोन नाथाय बिनि फैमाला जादों बै सानै साथाम लांसुनिया लुबैसुला लिडार्सफोरनि थाखाय दिनै फैमाल जादों दा बैफोरबायदि मानसिखौ नोंथांमोना दिनैनि समाव नुखानानैबो सिनायखानानैबो दिनैनि समाव नोंथांमोना जुदि बैफोरबायदि मानसिखौ जुदि थुलुंगा जुदि होबावनो थाङोब्ला बेनि गोरोन्थिया बै मानसिफोरनि नङा जायबा थुलुंगा होग्राफोर बिसोरनिसो जागोन गोरोन्थिया जोंनि हारिनि मानसिफोरा जोंनि हारिखौ लानानै जांख्रिखांनाय माखासे आदब खायदाखौ दिनै गुबुन हारिनि माखासे मानसिफोरा खावनानै मालाय आलो गोजोन रुजु रुमु रायजोखौ सालायगासिनो दङ अब्ला बेसे लासिं दिनै गुबुना जोंनि टेकनिक एन्ड पलिसिफोरखौ फल' खालामनानै बिथांमोना दिनै आलो गोजोन दं नाथाय जोंसो एसेबां स्ट्रागल खालामबोबाय हारिनि थाखाय हारिनि उदांस्रिनि थाखाय जेरावनोखि जोंनि हारिनि हाजार हाजार दिनै सुबुंफोरा जिउ खहा खालामनांगौ जानानै फैबाय नाथाय दिनैनि समाव बैफोर हाजार हाजार सुबुंफोरादि जिउ खोमाना लानांदों मानि थाखाय लानांदों जे हारिनि उदांस्रिनि थाखायसो बिथांमोना गावबा गावनि जिउखौ बावसोमनांदों नंगौना रायजो राजा नोंथांमोन नाथाय बे हारिनि थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमनायनि फिथाइखौ जों मोनदों नामा मोनाखै सोरबा साफा सानै लिडार्सफोरा बिबान लाफैनानै गावबा गावनि बिमा बिफानि दोनलांखानाय सम्पति बायदि बाहायनानै थेर बेथेर खालामग्रा लिडार्ससो जोंनि हारिनि गेजेराव दंबावो दा समाव मिथिबाय जोंनि हारिखौ लोगोसे ट्राइबेल हारिखौ डिस्ट्रय खालामनायनि मोनसे मेजर लामाया जाहैबाय मा रायजो राजा नोंथांमोन जोंनि हारिनि बिमा माहारिनि सायाव गाज्रि नोजोर जेरावनोखि जोंनि बिमा माहारिनि सायाव जिनाहारि खालामनानै फोथैनाय बिमा माहारिखौ फुस्लाय लांखारनाय बिमा माहारिखौ फुस्लाय हाबा खालामहैनाय बेफोरबायदि माखासे गुदि जाहोनफोर दं जोंनि हारिखौ थेर बेथेर खालामनायनि आन्दोआव जेरावनोखि दिनैनि समसिमहालागै जोङो बिमा माहारिनि सायाव जिनाहारि खालामनाय जा नुथाय बे नुथायखौ जों जोंनि मेगनजों दिनैनि समावबो जों नायनो गोनां जानानै फैदों गोसोब्ला जोंबो हायो बुहुत मावनो हायो जोङो नाथाय जों सानो जोंनि गेजेराव जों गावजों गाव फोथैलायनानै मा मुलाम्फा जानो बेफोरबायदि सानासो जोङो मोनसे दिदोम लामायाव दङ नाथाय हायो जोंबो गोसोबा मावनो गोबां मावनो हायो
नाथाय जों दिनैनि समाव मानो दिदोम लामायाव दङ बे दिदोम लामायाव थानायनि मोनसेल' ओंथिया मा जे जों गासैबो इउनाइट जानांगौ आरो जों गासैबो इउनाइट जानायजों लोगोसे जोंनि हारिखौ बबे मोनसे लामाजों थांब्ला जों गोजौ फारसे दावगाहोलांनो हागोन बायदिसिना बिथिंनि सायाव जों सानो जों बयबो हायो गावबागाव बिजनेस मावनानै गावबागाव साख्रि मावनानै गावबागाव जब मावनानै बा गावबागाव खेथि मावनानै जों बयबो गावबा गावनि जिउखौ दैदेनलांनो हायो नाथाय साननो गोनां बाथ्राया बिसोर रायजो राजा नोंथांमोन जोंथ' गावबा गावनि जिउखौ दैदेनलांनो हागोन जेरैखि जायाबाबो बयबो हायो गासै बर' हारिनि फिसाफ्रानो गावबा गावनि जिउखौ दैदेनलांनो हानाय लामा दङ नाथाय बेजों लोगोसे साननो गोनां बाथ्राया मा रायजो राजा नोंथांमोन जों गावबा गावनि जिउखौ दैदेनलांनायजों लोगोसे जोंनि हारिखौ जोङो सुंथालांनो हागोन ना हाया बेफोरबायदि गुलाय गुजाय थासारियाव जों थाबाय थानोसै नामा रायजो राजा नोंथांमोन जि जाबाय बेफोरबायदि थासारियाव जों थाबाय थाला गुबुन हारिनि खैसाराव जोङो गाब्रबाय थाला गुबुन हारिनि अयथासाराव जों थाबाय थाला बेखायनो जि जाबाय खनसे माने ओरैबायदि मोनसे थांखि लाबावनोसै नामा रायजो राजा नोंथांमोन जे खनसेनो गासैबो रायजो राजाफ्रा जोंनि हारिनि थाखाय खनसेनो सोमावसारबावनोसै नामाथाय बेफोरबायदिसो आं साननाय लाङो बबेबा मोनसे समाव मिथिबाय बेसेबां टर्चार खालामबावजानो जोंलाय हा जेरावनोखि जोंनि गेजेराव जायफोर लिडार्सफोरानोखि मोनसे समाव जोंनि हारिनि रैखाथिनि थाखाय जोंनि हारिनि माखासे थांखिनि थाखाय होस्रिखाव फैनाय लिडार्सफोर बैफोर लिडार्सफोरानो दिनैनि समाव पकेट मानिनि थाखाय शेयार पावारनि थाखाय दिनै बावगारदोंब्ला अब्ला मा बुंबावनो जोङो हा जायखौ फोथायनाङा जों बेखौसो फोथायबोदों जायखौ सापर्ट होनाङा जों बेखौसो सापर्ट होबोदों जायखौ सापर्ट होनांगौ जों बेखौ सापर्ट होबोआखै मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै रायजो राजा नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन खुलुमबाय।